गिबि गिबियावनो मीडिया पार्सन नोंथांमोननिसिम साबायखर थाबाय। अदालगुरि जिल्ला इउएन एकाडेमि आनजाद बर्डआ बोसोरफ्रोमबो बड' इडुकेसनेल ट्रास्ट आरो ससाइटिनि बानजायनायाव फोरोंथाइ मावबादा बेखौ खुंबोगासिनो दङ। देग्लायबो नैबे गोलोम बोथोरनि बन्दनि समाव जोङो साननैनि हाबाफारिजों 9 आरो 10 जुलाइ 2025 मायथाइ बेयाव जों खुंफुंबाय। दिनै जोबथा हाबाफारि आरो बे हाबाफारियाव जोङो फोरोंगिरि, फरायसा आरो दिथागिरि बिसोरनि मटिभेशनेल प्रग्राम मोनसे लायो आरो बे प्रग्रामजों लोगोसे जोंहा मेट्रिक आनजादाव जोंनि अदालगुरि जिल्ला आनजाद बर्डनि बेन्दोङाव थानाय गासैबो फरायसालिफोरनिफ्राय जायफोरनिखि टप 5 लानानै उथ्रिसार जानो हायो बिथांमोनखौ जोङो बरायो। बे बरायनाय हाबाफारिखौबो जों मावफुंबाय आरो लोगोसे बड' इडुकेसनेल ट्रास्टआ बोसोरफ्रोमबो अदालगुरि जिल्ला इउएन एकाडेमि आनजाद बर्डनि बेन्दोङाव थानाय मोजां फरायसालि, जायफोर फरायसालिया बड' इडुकेसनेल ट्रास्ट आरो बर्डनि क्राइटेरियाखौ मानिनानै सोलिदों, बेबायदि फरायसालिनो 50,000 गंनै फरायसालिनो जों होयोमोन। नाथाय देग्लाय गोबां जाहोननि थाखाय जोङो गंसेल' फरायसालि जों सायख'नो हादों आरो बे फरायसालि बे बान्थाखौ सनितपुरनिफ्राय जुगिबिल इउएन एकाडेमिया मोननो हादों। जों रोजा रोजा साबायखर होदों बे फरायसालिखौ आरो जों बयखौबो लुबैदों जे जोंनि बेन्दोङाव थानाय फरायसालिफोरा जाहाथे बर्ड आरो ट्रास्टनि गासैबो क्राइटेरिया जों सोलिनानै जाहाथे इयुनाव बे बान्थाखौ मोननो हायो। बेनिफ्राय जोंनि गुबै थांखिया बेनोदि जे जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाबो 2006 मायथाइनिफ्राय मोनसे एकाडेमिक जांख्रिथाय मायथाइ हिसाबै लानानै फैदों आरो बेवहाय गुन गोनां सोलोंथाइ, आदब आरो गुन गोनां सोलोंथाइखौ बिथांमोना नोजोर होदों आरो जोंबो बे थांखियैनो बे हाबाफारिखौ लानानै जोङो फोरोंगिरिफोरखौ मावबादानि गेजेरजों ट्रेनिं होबोदों आरो बेयाव जों गुबुन गुबुन आयदानि जों ट्रेनिंखौ होयो आरो बेयाव जों रिसार्च पार्सनफोरखौ गुबुन गुबुन आयदानि सायाव लानानै फैयो। बेवहाय जोङो आसा खालामो, मिजिंथियो जोङो जोंनि फरायसाफोरखौ, जोंनि फोरोंगिरिफोरा बे फोरोंथाइ मावबादानिफ्राय जाखिनि गावसोर सोलोंनानै मोनबाय बेनि गेजेरजों मोजां सोलोंथाइ होनायाव गुन गोनां आरो आदबनि जिथु सोलोंथाइ होनाय बेवहाय बिथांमोना मोजाङै मावफुंलांनो हागोन आरो आं मिजिंथियो जे जोंनि फोरोंगिरिफ्रा जाहाथे डेडिकेटेडलि बे हाबाफारिखौ फोरोंथाइ हाबाफारिखौ मावो, बेखौनो आङो मिजिंथियो। दिनै जोङो एनइपिनि खान्थि बायदियै माखासे जिथु फराफारि बेफोरखौ एसे सोलायबाय आरो बेखौ सोलायनाय नांगौब्ला फोरोंगिरिफोरखौ फोरोंथाइ नांगोन, ट्रेनिं गैयाब्ला गोग्गो सोलोंथाइखौ होनायाव गोब्राब जायो आरो बेखौ नोजोर खालामनानै दिनैनि बे हाबाफारिखौ साननैनि हाबाफारियाव खम नङा। नंगौ, जोङो गोदान जिथु नेसनेल इडुकेसन पलिसि लाना फैदों गभर्नमेन्टआ आरो बेखौ जों बरायो, जेब्लाबो जों बरायो आरो बेबायदियैनो जोङो सोलोंथाइखौ होनो नाजायो। बेनि अनगायैबो जोंहा माखासे मिशन लादों। जोङो बे जोंनि इउएन एकाडेमियाव फरायनाय जाहाथे फरायसाफ्रा इंराजिखौ मोजाङै लिरनो, फरायनो आरो बुंनो हायो, बेनि थाखाय जों मोनसे मिशन लादों। बे मिशना जादों मडेल मेथड अफ टिचिं इंलिश। बेनि सायाव स्पेसियेलि जों आरोबाव सानसेनि थाखाय जोङो नार्सारि आरो केजि लवार क्लासनि थाखाय जोङो बे ट्रेनिंखौ होनाय जायो इंलिशनि सायाव बिखेखै। बेखौ जों 3 पर्यायाव जों फोजोबनो नाजायो। मार्चआव सेसन स्टार्ट जानायनि समावनो जोङो मार्च एप्रिलाव बेखौ जों लायो सानसेनि हाबाफारिजों। जोंहा बे जानानै थांबाय एप्रिल दानावनो। बेनि उनाव नैबे आगस्टआव जों लागोन। बिनि थाखाय जों सिलेबास राननानै होयो। आगस्टनि उनाव नभेम्बर डिसेम्बराव जों खनसे लाबावगोन। बे 3 पेरियडजों जों बेखौ फोजोबगोन आरो बेनि गुबै थांखियानो जाबाय मिशन अफ टिचिं अफ मेथड, बेखौ जों लादों। बांसिन जायफ्रा गावसोरखौ इन्टेलेक्सुयेल होननानै बुङो बिथांमोना एसे बुंनो नागिरो जे बर' रावजों जि फोरोंनाय बे एनसिइआरटिनि सिङाव नंगौना नङा, आरो बेनिखायनो दिनै बिथांमोना गोबां नङैनि जाहोननिखायनो हयथ'बा इंराजि मिडियामजों बांसिन खारफानायखौ जों नुनो मोनदों। दा बेनि थाखाय माबायदि राहा लादों?
ओरैनोथ' NCERT जों खाबजानाय फरा बिजाबफोर दङ जोंहा गासैबो फरा बिजाबा NCERT नि रिलेटेड आरो बेखौ SCERT नि जितु स्टेट बर्डजों खाबजाहोनानै फरा बिजाबफोरखौ बानायनाय जायो आरो बे मथेनो फरा बिजाबफ्रा गभर्नमेन्ट फरायसालिफ्राव बेखौनो बाहायदों आरो जोङो प्राइभेट फरायसालिफ्रा जोङो गुबुन रोखोमै NCERT SCERT नि आदबजों जों फरा बिजाबखौ रनसायनानै जों बाहायगासिनो दं। जों माने बर' बिजोंखौ बर'ल'सो फरायो दा गुबुन हारिनि मानसिफोरखौ जुदि एसे बोना नांगौब्ला बिनि फराफारिखौ जुदि सोलायनो हायोब्ला बा बांसिनै जिहेतु दायो इंराजि रावखौ लानानै जिहेतु बांसिन मावो बेनि थाखाय माबायदि खामानि मावो? बेनि थाखाय जोङो जों एकाडेमिसियानफोरजों बेनि बिथिंनि बागै सावरायनांगोन आरो जों बेबायदि एकाडेमिसियानफोरखौ जों लोगो हमनो हायाखै नाथाय जोंनाव साननाय दङ। जों जेब्लाबो सानो जे एकाडेमिसियानफ्रा जोंखौ मदद होनो आवगायोब्ला जों निस्सय बेखौ सोलायहोनो हागोन आरो जों बेखायनो जाहाथे गुबुन नङा गिबियाव जों जोंनि बर' रायजो राजाखौनो जों खावलायग्रोगोन जाहाथे बयबो बर' बिजोंनि सायाव गोसो होनानै गाव गावनि फिसाफोरखौ फोरोंनो नाजायो। बे बिथिंखौ नोजोर होनानैनो जोङो इंराजिखौ बिखेखকৈ इंराजिखौ जों गुबुन रोखोमै जोङो फोरोंनो थाखाय MTBE होनो मादार टां बेस्ड माल्टिलिंगुवेल एजुकेसन बेखौ जोङो दिनै 2010 मायथाइनिफ्रायनो जों बेजों माने रिलेटेड माने फोरोंथाय हाबाफारिखौ मावबोगासिनो दङ। जों नुबाय दिनै माने दायो बिमानि रावजोंसो माने बांसिनै बुजि मोनद्राय गथ'फोरा गुवारै बुजियो दा बेखौ लानानै जे अब्लाबो खिन्थु जों नुबाय बर' सुबुंफोरा गावनि गथ'फोरखौ गुबुन बिजोङावसो जों दैथायहरबाय थानायखौ दा बेनि थाखाय बिथांमोनखौ मा खावलायगोन? बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायगोन जों दुरबलता जानो नाङा। मानोना गिदिर पन्डितफ्रा सिगाङावनो बुंलांदों बिमा रावजोंसो साबसिन सोलोंथाइखौ मोननो हायो आरो बिमा रावनि अनगा आबुं सोलोंथाइया जानो हाया। गतिके जोङो गावनि गोसोआव जों सानना लानो हानांगोन सासे गार्जेन हिसाबै जों माने फोथायनो हानांगोन डेडिकेटेड जानांगोन जों आंनि गथ'आ बिमा रावजोंनो फरायगोन बिमा रावजोंनो गोरों जागोन आरो बिमा रावखौ बर' बिमा रावखौ जों फोथांना लाखिनायाव आंबो सासे माने बिहोमागिरि जानो थाखाय बिथाङा नाजानांगोन आरो साफ्रोमबो जोंनि दिथागिरि बा बिमा बिफाफोरा आं बेखौ खावलायगोन।